तो गाइस ओमफ्राय दा जोंनि ग्रुपआवथ' गासैबो मेम्बार्स आरो लोगोसे फायजोबनो हाखायाखै नालाय बेनिखायनो दा जिखिनि फायदो नोंथांमोना आंखौसो सिनेमेटिक शटआव देखायनानैसो जोंनि गस्लानि लोगोदो आरो गासैबो जोंनि ग्रुपनि लोगोफोरजों माबायदि नाय नोंथांमोना नायबानो जाबाय सिनेमेटिक शटआव 2 3 0 0 1 लेट्स गो तो हेलो गाइस हेलो नोंथांमोना माबायदि दोङो आसा खालामबाय नोंथांमोना गासिबो मोजाङै दोङो तो गाइस नैबे इन्ट्रोखौ माबायदि नांदों नोंथांमोना कमेन्टआव खिथादो जुदि नैबे इन्ट्रोखौ मोजां नाङोबा खदाय इदिनो होबाय थागोन आं माने इन्ट्रोखौ माबायदि होनांगौ आङो दा माने सुइच खालामनो हायाखै दै ओमफ्राय दा नै आङो ग्रुपनि ड्रेसखौ गानखाबाय ओमफ्राय ग्रुपनि ड्रेस माबा गस्लाखौ गासैबो हैना दोनखानोसै नङाबा आरो 15 आगस्टआव उखा जाजोबगोन ना बेनिफ्राय बिजनिफ्रायबो सानैसो फैगोन जोंनिया बिजनिनिफ्राय इदिगोदो 6 जनसो होन्दोंमोन खिन्थु खैजोन फैनाय जागोन बेखौ मिथिला बेनिफ्राय दा जोंनि साइडथिंनो दोङो जोंनि साइडथिंथ' टटेल माने 11 जन जाना दोङो दा फाउन्डार आरो मेम्बार्सफोरदो ओमफ्राय नै ब्र' सासे जोंना फैदिथिं फै ब्र' जोंना फैया दङ हायो नै ब्र' हेल' ना बुं हेल' गाइस नोंजों न'खौ मारै सिनाय मोननाय दाख्लै नोंनि फिन खालि फैनाया खानसे फैबानो न'खौ मोननो थाखाय इसोर न'खौ नायलाय माथो खादेर जाखानाय बायलाय गिलालै जान न'आ ब्र' मा खालामनो उपाय गैया भिखारि थार तो गाइस ओमफ्राय दा जियानो जाया माने जोङो नै सानैजों थांनोसै इनिफ्राय गासिबोथ' फैजोबनो हाखानाय नङा बायदि मोनदों आं माने दिनै बया अखा हादों सोब माथिंबा हादों माथिंबा हायाखै होमबाबो दा जिखिनि फैयो इखिनि गस्ला रानना होनोसै नङाबा आरो 15 आगस्टआव माने लेथा खतम जानायनि आरोना न'आव उखमखो जायोना ओमफ्राय गस्लाखौबो गानखाबाय नै गोबां मानसियानो गस्लानि कालार आरो स्टिकारखौ मोजां नांदों ना कमेन्टआव हरदो दाख्लैनि भिडिअ थेंक इउ आरो गासिबो नायबानो जाबाय 15 आगस्टनि भिडिअखौ होमबा लेट्स गो तो गाइस ओमफ्राय दा नै थांगोलाबो थांसै न'निफ्राय जोङो ओमफ्राय गासैबोथ' फैनो हाखानाय नङा खिन्थु जिखिनि फैयो इखिनिनो होना दोननोसै आरोना अके गाइस पुरा लामाफोरा नै अखा हादो जोंनिथिंबो तामान अखा हाबाय थादो दा बेलेगफोरनिथिंबो अखा हादो आरोना इनिखायनो दा जुदि सोरबा सोरबि फैनो हानाय नङा होननानै बुंदो कल खालामनानै नेक्स्टआवसो होनांसिगोन होमबानिया जा पारिब ना दे पुरा औवा लांदों माने अके गाइस दा बर्तमान पुरा माने अखा हाबाय थादोना इ खाननैसोआव जोंनि साइडथिं गालै आरोना नोंसोरथिं हागोन हायाखै बेखौ मिथिया दे जोंनि साइडथिं हाबाय थादो बेनिखायनो तो गाइस ओमफ्राय दा नै जोङो थांबाय थादो आरोना तामुलपुर मोना जाबाय होनना सानना लाखादो मेन रड मोनबाथाय मा होनदो जै हो टाउन र' स्कुटि दोनो र' एसेखौनो दसे नायदो बरा भिडिअ खालामदों तो गाइस ओमफ्राय दा बर्तमान नै तामुलपुरा मोनफैबाय ओमफ्राय माने गासैबो इदि गोदो फायजोबनो हायाखै दै नै तामुलपुरावसो अखा हायाखै खिन्थु बेलेगथिं अखा हादों जों गामिथिंबो अखा हादों खिन्थु दा आरो बेलेगथिं अखायानो गैया मिथिदों ना बेनिफ्राय नै बिसोरो ब्रह्मनाबो फायजोब्बाय दसरा नै आं खिथिनि नोंथांमोननो नैथिं फै ब्र' खोमसिसि नांलाय दे एखेबारे माथो होनदों ब्र' मोजां नांदो गस्लाया बया समाय खादो आजखाय बनायजोबखानाय ना बुस्थुआ LX साइज इदि गोदैनो ओमफ्राय गथाय मिलायजोबखादो नै ओमफ्राय आंनाबो मोनसे चेनेल दं आरोना गाइस आदानि साबस्क्राइबारफोरा हेपि ब्लग मोन ना ब्र'निया नायो दे मोजां जायो दे सापर्ट खालामदो गाइस सापर्टनि गोनांथि जायोना तो ब्र'आबो मोजां खालामो दे हेपि ब्लग नोंथांमोना डिसक्रिपसनाव चेक खालामना नायबानो जाबाय ओमफ्य सापर्ट होबानो जाबाय दे बिसोर नै ब्र'मोना आथिंखालि जमा फैदो ओमफ्राय जों गासिबो गस्लाखौनो गानजोबखाबाय दिनै गानना थांखानोसै जात्रा खालामखानोसै लाइन आपखौ नै तामुलपुराव खालामनाय जासिगोन आरोना 8टासोआव खालामगोन ओमफ्राय जोङो 8टासोआव खैथासोआव मोनहैगोन दाउजिङाव बेखौथ' बुंनो हाला उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जोङो दाउजिङाव फार्स्ट राइड खालामगोन आरोना तो ब्र'मोन नोंसोरो इन्टारेस्ट नांखायोमोन ना बया मोजां नांदों आंबो फैनायनि थाखाय तो गासैबो आरोना सापर्ट होनांगौ जों सापर्ट नांगौ ओमफ्राय नै इथिंखालि नै गासैबो गस्ला गाननायखौ मारै नुजोबदोंलै नै बगा देखाबायसो गथाय बगा बरिया हेभि नांखादों नै लोगोखौ न' दा गासैबो फैजोबाखै जोंखिनियानो ओमफ्राय आरो इसोरनो लोगो हमनानै आं गस्लाफोरखौ होबाय थासिगोन
इयाव दा टटेल खैजोन फायदों इयाव खासे खानै खाथाम खाब्रै खाबा सय सात दा टटेल इयाव 8 जोन जाना दङ आरो ना ओमफ्राय जोंनिया टटेल दा इयाव फायजोबनो हायाखै ओमफ्राय दा जोंखिनिया दा गासैबो गस्लाखौ लाबोजोब्बाय आरो नोंसिना ब्रह्मनिया गोजान जायोना ब्र नोंसिना गामिया मा होनोमोनलै जोंनिया नबस्ति ना नबस्ति माबाथिं थमथमा थमथमा साइड बरमा खाथि जायो दा बरमा खाथि जायो एसे बुंनो थाङा बरमाखौनो हमदो न बरमाखौनो सौकि सौकिना भुटान सौकि इसोरो साबबाना नोंसिना ब्रह्मन एखे खादा नोंसिनाबो ना नोंसिनिफ्राय गोजान जायो आरो नोंसिना माथिं जायो थमथमा मुहिना बरमा साइड जोंनिया बरमा साइड न गोजान जायो आरो बरमाया बायमान बिसिनानो दा ब्रह्मनिया गोजान जाखायोना बेनिखायनो दिनै लोगो हमबाय आरो ना आरो नङाबा 15 आगस्टआव आरो उखा मुखा जायोना ओंखायनो दिनै गासैखौबो लोगो हमबाय ओमफ्राय आरो जोंनि साइडथिंथ' दंखायो ओमफ्राय आरो सासेया फायदोंमोन खिन्थु अखानि थाखाय थांफिनबाय नैथिंगालि अखा हादों नैसिं साइडथिंगालि टंलाथिंनो आरो ना भेरगावनि दोङोमोन सासे ब्र बेनिफ्राय आरो इथिं जोंहा बिजनि दोङो ओमफ्राय नोंथांमोना खालि 15 आगस्टनि भिडिअखौ नायदो नैबे थ' गाइस नै दा आंनो एनएसआव सलायथ'नोसै ब्लगखौ जा हेपि ब्लग दांदो जिरायबायलै ना थ' नोंसोरनि उनाव थांबाय थानोसै माथिं थाङो इसिनि उनाव थांबाय थागोनथ' जय विश्वकर्मा की जय हो तेरे साथ में थ' गाइस ओंखायनो जोङो ब्रह्मनखौ लोगो मोनाबो जोंबो जोबोद गोजोननाय नांदों आरो ना थ' आगोलावथ' जाय माने जोंथ' भिडिअआव फार्स्ट माने प्लेनिं लादोंमोन राइडनि बिसोर माने गुरुत्वखौनो होआ आरो ना गाइस बेनि थाखायनो आं बोरैबा नांदोंमोन एसे गोसोखौ खिन्थु दा नै ब्रह्मनाबो जोबोद इन्टारेस्ट गोसो गुदुं बेनिफ्राय आरो लोगोसे आंथ' बिथिं आरो गोसो गुदुंखाना ओमफ्राय जोंनिया ग्रुपआ अराय सम बिदि गोदोनाय थाबाय थागोन होननानै आं आसा खालामो आरो ना गाइस ओमफ्राय आरो 15 आगस्टनि राइडआव नोंथांमोना गासैबो सापर्ट होबानो जाबाय ओंखाम जालांसैथ' बेदर नङाबा मिरामिसाव जालांसैब्रा बारा हाबाय हाबलाङोलै जोंनिया लामा हाबा नुबाथाय हाबायाव जालाङो दिनै ओंखाम जोंनिया मोदलाखा मानसिफोरानो आरो 15 आगस्टनि दिनाव सोरबा हाबा जानाय नुबा जों ओंखाम जाहैगोन ब्र न' ब्रह्मनखौ आइलेना लासे ससे लाना थांनि आरो ना दिनै बिसोरबो फैबाय थायाना ओमफ्राय आरो लोगो खासे फैबाय थादो लोगो खासेया मोनफैबाथाय आरो आइलेना लासे थांसै आरो ना थ' जोंनिया टटेल दा बुंनो थांबा ओरैनो 15 जनसो जाबाय दे जोंनिया ग्रुपआव ओमफ्राय आरो जुदि उनफोराव जुदि सोरबा एड जाबा जानो हागोन ना मा बुंदों न' उनाव सोरबा एड जाबा जानो हागोन दे न' खिन्थु मोजां जानांगोन दे फांफु जानो हानाय नङा थ' माने जों एड खालामगोन खिन्थु उनाव जुदि सोरबा जोंनि ग्रुपआव हाबोबा खिन्थु रुल्सफोरखौ मानिनांगोन आरो ना गाइस रुल्सफोरखौ मानिबानो जागोन जोंहा एख' माबा नङा दाथ' जोङो फार्स्ट स्टार्टिं खालामनाय हिसाबै जों इमान गोजानाव राइड थांखाया खिन्थु उनाव लासै जोंहा मोनसे फिउचार दङ जोंनि ग्रुपआ माने गोजानाव लासै राइड खालामनानै नोंथांमोननो सिनायथि होनो हानाय नोंथांमोननो जायगा देखायहोनो हानाय बिदि गोदो मोनसे फिउचार दङ आरो ना जोंनिया थ' नोंथांमोना खालि जोंखौ सापर्टल' होबाय थाबानो जाबाय आरो ना इखिनि दलंनि भिउखौबो हिट नाङो दे खिन्थु गाइस बया समायदो मा थानायमोन नोङो वा बेरायदो ना बापरे बा बया हिट नांदो ना जायगाखौ पुरा गोथां नांदो नै अखा हाथारसिगोन पुरा नै गासैबो बरिया गस्लादो हिट नुमारदो दे पुरा हिट नुमारदो खस्सा सिख्लाफोरासो मोजां नुसिन खोमा एबार ओइ ड्रेसा गथायदो समाय मारदोलै खस्सा मिसा बुंहराखै दे नै बरिया मोजां नांदोब्रा न' बरिया मोजां बा खबरा नों कलेज थांदोंमोन होमबा डाइरेक्ट न'आव नागारजुलि माने गस्लाखौ गाननानै एसे बेरायना नायबाय आरो ना थ' जोंनिया मेन जाखागोन डाइरेक्ट 15 आगस्टआवसो गासैबो जमा जाजोबगोन आरो ना थ' दिनै ओरैनो गासैनोबो गस्लाखौ होखाबाय टेनसन गैखाला डाइरेक्ट 15 आगस्टआव पुरा थ' गाइस ओमफ्राय दा जोंनि ग्रुपआवथ' गासैबो मेम्बार्स आरो लोगोसे फायजोबनो हाखायाखै नालाय बेनिखायनो दा जिखिनि फायदो नोंथांमोना आंखौसो सिनेमेटिक शटआव देखायनानैसो जोंनि गस्लानि लोगोदो आरो गासैबो जोंनि ग्रुपनि लोगोफोरजों माबायदि नाय नोंथांमोना नायबानो जाबाय सिनेमेटिक शटआव 2 3 0 0 1 लेट्स गो गाइस दा नै जोङो बेनारनि बेबस्था खालामबाय थादो दिनै ओंखारगोन आजियाव जागोन आरो दिनै जागोन आरो ना बेनारा दसेना जों लांखागोन दा खालामबाय थादो
हिट ओंखारदों बरिया हिट मजा दे दादा मजा एसे बरिया नै बरिया कालारिं धुनिया ओंखारखाबाय जों दाउजेंनि माबाखौ होदो दै हाजोनिखौ ना मा बुङो ब्र बरिया मजा नांदो कालारखौ बरिया कालारिं होदो दै जोङो दाउजेंनि माबा स्टिकारखौ होना होदो माबा हाजोखौ बेनिफ्राय जोंनि नामखौ लिरबाय आरो नै बरिया ओंखारथारदो इयाव बरिया ओंखारगासिनो दङ मिसिंआबो हेभिना नैबे भिडिअखौ इयावनो जरायना होखाबाय आं नै स्टिकारनिखौ थ' जोङो नैखौ बनायदो नैबे स्टिकारखौ माबानिखौ बेनारखौ तामुलपुरावनो बनायदो गाइस नै मटका सब बारबानो मोनगोन नोंथांमोना मटका सब पारले पाइजाबो ना दादा टेनसन ना एक धुनिया कर দিব আমার দাদা হয় না নয় ভগরা সব বেনার করা দোকানটো কোনটো এনে কলে কই দিব ন টেনसन না बिंदास नोंथांमोनाबो खामफायबानो जाबाय टेनसन खालामनाङा जोंनियाबो नै बरिया ओंखारखादों नै आच्छा बड'लेण्ड ड्रागन बाइकार्स ग्रुप ओमफ्राय थिंगालि जोंनि माबा लग'खौ होदो नै जिं जिं ओइ जिं जिं ओमफ्राय इन्डियानि फिल्ड होबाय हेपि इन्डिपेन्डेन्स टाइम सब नोंथांमोननो नेक्स्टआव बरिया खिथाना होगोन आं